Nah, सनाफोर आंना दिनैनि खामानिया नै गुमैजों माइ लुफानांगौ जाहैबाय नै लोगोफोर मिलाव। नै लोगोफोर जोंहा माइ सौनो नागिरदों नै गुमैजों आंजों। माइ गोरान सौदों। ओइ नानि गाखोना हनै फिसाजोआबो गाखोगासिनो माइ बस्थायाव। लोगोफोर गुमैजों आंजों माइ सौनोसैलाय आरो दिनैहाय नै सनाफोर। दरजायाव गाखोनाङा खर'आव नाङो। लोगोफोर जोंहा दा नै माइ सौनोसै आरो सुथ'वाखै आरो खैमोन जायो सुनांगौसो आरो दा सौनो फैबाय जोंहा मिलाव लोगोफोर होसिन जागोन हनै बिदा बिनानाव माबा गाखोलागासिनो लोगोफोर माइखौ सुखांजोब्बाय आरो नोंस्रा जागासिनो र' परिखासो मोनालै दिनैहाय गबोबाय आरो बाबाना स्कुला गिलास लाया नोंसोर इयावनो जिरायबाय थादो जों माइ सौनोसै बाबाजों आंजों आलदा आलदा नामालै माइया एखे थोन लाय बे थोन जायगायाव जिराय न'आव थांदो एखेलै ने नै एखेसो माइया फिसा थफ्ला हरदों आरो माइ सौनोसै जोंहा लोगोफोर नै फिसाफ्रा ओरैजे जिरायनानै दङ नोंस्रा दलर थादो जों माइ सौगासिनो खनसे बाबाजों आंजों गिलास नाङा मा गावखौ खेबनाङा नानि दे नानिखौ खेबाखै आंहा सिगाङाव लखबना लांनोसै ओइ हागैया गोलैगोन मोजां ला सनाफोर आंहा दा नै मैगं हानोसैलाय नै बे मैथ्रु आलु नै बियो अमा बेदर आरो सनाफोर नै दासो गुमैया बाजारनिफ्राय लाबोदों आरो नै अमा बेदर दिनैहाय बुधबार बाजार नालाय लोगोफोर जोंनि गामि खाथिनि आनन्द बाजार आरो
बुधबार खालि जायो नै दा बेदर लानानै फैबाय आरो सनाफोर नै आङो दा मैगं हानोसै आरो नै आं मैथ्रुखौ बिगुर लेमखांजोब्बाय आरो सनाफोर नै आलु हानो दंबावो आरो नैबे बेदरजों संसै गोथावनो सनाफोर नै आङो दा मैगंखौ हागासिनो हानोसै दा संबा एसे दिन्थिसिगोन आं नोंथांमोननो सनाफोर मैगंखौ हाखांबाय आंहा नै मैथ्रु आलु अमा बेदर संनोसै दिनैनि ओंख्रिया नै सनाफोर हाखांबाय नै लोगोफोर साहा फुदुंदों आंहा नै साहा लोंसै नै गाइखेर साहा गोथाव फुदुंबाय गाइखेरखौ एसे दोनबाय आं नै आंना दा साहा फुदुंनाया दुंबाय आरो आं दा साहाखौ लुनानै लानोसै आरो सनाफोर साहा लोंसै जोंहा लोगोफोर नै सनाफोर आंहा दा नै साहा लोंसै आरो बेलासिनि साहा नै आब' नानि ओइथिंजाय गुमै बेलासिनि ज' साहा लोंबाय जोंहा लोगोफोर दिनैहाय लाइनबो गैयाहाय सनाफोर दहाय बारहुंखा अखा हादों नालाय जिनो भिडिअ'आनो खोमसि जासिगोन आरो लाइन गैयिखाय सनाफोर नै दा साहा लोंनानै लाग्रोनोसै नै लोगोफोर अमा बेदरखौ आराम रुनानै लाबाय नै दिनैहाय बाजारमोन नालाय लोगोफोर दिनै बुधबार बाजार जोंथिंजायनि आनन्द बाजार नै अमा बेदर लाबोबाय जि मोजां मोजां जोंहा नै मैथ्रु आलुजों संसै ओमफ्राय माखासे फ्राय एवनोसै लोगोफोर नै जि गोथाव जाखागोन दिनैना बेदरा मोदोम गोजा नोंखौ खेबनो आयु आंना फिसाजोनिखौ खेबनांगौनो नै नानिया बेखौ संगोननो पटल थाइसेखौ नै ओरैजाय मैथ्रुखौ रुबाय कुकाराव ओमफ्राय नै बेदरखौ एवथ्रमबाय आरो मैथ्रुआव हरनोसै माखासे फ्राय बानायसै निजे मोनखाथारासै नै मोदोम गोजाखाय बेदर एवथ्रमबाय लोगोफोर नै लोगोफोर अमा बेदर एवबाय नै ओरैजाय मैथ्रु आलुखौ रुबाय आरो कुकाराव नै रुइबाय ओरैजाय बेदर एवथ्रमगासिनो हरनोसै मैथ्रु आलु होना एवथ्रमबाय लोगोफोर मैथ्रु आलु अमा बेदर फ्राय लोगोफोर जोंना ओंख्रियानो संगासिनो सनाफोर र' रानि नै भिडिअ खेबदों मामिया नै फ्राय एवगासिनो ओरैजाय ओंख्रि ओरैजाय फ्राय गोजाखानि मेजेमानो जाथारसै नै आंना फिसाजोआ ओंख्रि संदों माबायदि पटल खावसे मैथ्रु एसे दे एदमा नै जि ओंख्रि संनो लुगैयो आंना फिसाजोआ ओमफ्राय नै साराय फिसायाव संहोबाय आङो हा संख्रि होलायनाङालै ना एरदोल' दे एरदोल' दे एदमा मा एसे ओंख्रि संग्रो जाखो आंना फिसाजोआ नै लोगोफोर आलु अमा बेदर फ्राया मोनबाय ने आंना पटल आलु अमा बेदर फ्राय सनाफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय